गुड इभिनिं दा समा जाहैबाय बेलासिनि सम बिराद मोजां आरोना भिउसफ्राबो नै बेरायनो मानो बार थान्दानो स' आङो मामा मबाइल चार्जार लायनो नागिरदों आरोना थिनालियावहाय बिदिनो चार्जार मबाइला फिसासो आरोना गोदोनि किपेड बिखुनजोनि नकिया मबाइल बिखुनजोनि गाज्रि जादों नालाय दा बेखौनो आङो थिनालियाव लायनो थांगासिनो आरोना जोङो दा जाबाय चार्जार गोदान नांगोन ना थांगासिनो आरोना आङो बेखौनो स' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन आरो चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामगोन होननानै आरो सोर सोरनो सापर्ट नांगौ बुंबानो जाबाय आंबो नोंसोरखौ फिन सापर्ट होगोन आरोना ना मा होनो सापर्ट होलायबासो सापर्ट जायोना ओमफ्राय आंना बिराद गाज्रि हुदा आरोना सर्टकाट लामा नागिरो सब समाय नै फिसालाया थांग्रोबाय नै बिजों खारलांसै आरोना न' बे बेगा हरगौ र' सब समाय आङो ना गोलैगोन बाबा सर्टकाट लामाखौ नागिरो आरोना ओमफ्राय बेयावनो एखमबा सर्टकाट लामा नागिरनायाबो गाज्रिसो आरो बे सासे लोगोआ थारमाने फेसबुकआ बेना माबा नांदोंमोन ना मनिटाइजेसन एफेक्टेड नांनानै दंमोन ओमफ्राय दा बेखौ आं थिग खालामना होदों नालाय ओमफ्राय थिग खालामनानै बेनिया दा फैसा हाबगासिनो आरोना ओमफ्राय दा बेखौनो नैबे मासाव हाबनांगौ दंमोन आरोना बेखौनो आङो नायनो लेंहरबाय थानायखाय नायलांनो नागिरदों आरोना बिसिनावहाय मानसिया दङ जाहैदों न'आवनो लेंहरदों आरोना नायनो ओमफ्राय बे थिनालिनि लामाखा नालाय बेजोंनो नायलांसै आरोना आयौ गब्र'बाय हाखरखौ बारबाय आं फैसा बेसेबां हाबदों हाबा नायलांसै फेसबुकनि फैसा आरोना ओमफ्राय न'आबो मोनफैबाय नैबे बिल्डिंआनो आरोना आयौ नैबे बिल्डिंआ आरोना न'आवहाय ओमफ्राय नायदो दैया ओमफ्राय नायदो जों अखाय गाखोनानै दं एकदमबारे गोलैगोनहाय मा आयु नायलाय जंगलबारिजों फैनानै गोलैलांगोन दैयाव बोरैबा आयु ना दंबावोसो होनदां खुबबावबायसो बैयावहाय फख्रिबावदोंसो ओमफ्राय आंहालाय बोरै थाङो आयु बिदिसो खम थांनांसिगोन नै गावखौनो फैनो बायदि दा मबाइलाव नायै भिडिअ बानायनानै दा दैयाव जलदब गलांबासो आगोर मोनगोन आरोना आंबो केसबारियाव सफैबाय हाबाय दं नारै नागिरा हानोसै बोरो हाय सिखाराखै नामा दाबोलाय उन्दुगासिनो आयु मैथाया जि साइजखाहाय आं हालाहाय नै गाइसमोन बिसिना मैथा दंसोगारो नै फिथाइ थाइख्रिजोब्बाय आरामनो सुरुबनोल' दाय आरोना बेबायदि खिन्दुयैहाय फन हरबाय आं थिखोबावा ओमफ्राय जि मोसायो नों बिदिखौनो लानानै आं सानो एखमबा उन्दुनानै सिखारदों दासो बेसारा नै बाव जिरायसैहाय आयदै नायसै बेनि मबाइला बेसेबां फैसा जमा जानानै दं नायनोसै आरोना 11K फल'वार जाबाय आसोला नै ओमफ्राय मा गोजा जाजोब्बाय नै भिडिअफोरखौनो होआ नामा नोंलाय मानो बाखो 27 जाबायना नै $27 जाबायना नै हाबनांसिगौथ' नेक्स्ट मासावसो हाबसिगोन खोमा नभेम्बरावसो ना नांखाया होनदो मा मोनजानांगौ रिलनिफ्रायबो हाबो मथुखा सानैबो आरो दा नोंना वाइटआ बेसेबां ओमफ्राय
8시 작은 70만 20 다치면 나올래 70 17는 앙 소바라 와서는 니는 우리가는 시기들 마케 우리야는 마바 제라이가 부대는 와인 부티든 마케 모장치는데 모장치는데 마 नोंना सेन्देलाबो नै थांनो ओंखारबाय आरोना थिनालियाव थांसै आङो गथ'फ्रा आखाइ हमलायलायना थाबायबायहाय फिसाफ्रा एकदमबारे बोसोरनि सासे 2 बोसोरनि सासे सानैजों बाबा बिदा फंबाय गाथिया बाबा हुइलायनो मा खिथादोंथाय दैसाया बाबा चार्जार लांफैबाय आरोना बाबा जुथा गाननानै हामालै बाबा ओरै स्टिकाव চার্জ নাই একদম খালি কাটাকে সুইচ হয়ে আছে এই বাবা ন ঢুকছে কত ওইটাই 120 টাকা হয় নাকি 70 টাকা পায় এটা গ্যারান্টি আছে নাকি কয় মাস 3 মাস এটা জিও চার্জার হয় ভালোটা দিলাম পুরোপুরি নে 100 হবে না হ্যাঁ পুরোপুরি না হবে চিন্তা করিস কে 100 টাকা নি লাबाय गाइस मानो फैसा हरदो ना এই লেভেনসে দিয়া হে রে খুচরা নাই রে জিপে আছে নাই এখানে নাই খুচরা করে আন আমি কি জানে দোকানদারে জানে আমার দাম সব 500 যা কিবা করে আনো জানা আমার দাম জানা